होआ इदिनो फुजा होनो नागिरबा बोलि बाथौखौ दायना अजा जेनेबा दायना अजा सोलोंनाय मानाय इदि होनो ओमफ्राय आरो इसोरो बिदिनो मिटिंफोर जायो हरावसो मिटिं जायो। लोगोफोर बयखौबो आंनि गुड बड'लेण्ड चेनेलाव बरायबाय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि खाथियाव माखासे जोंहा बर'नि गुबै धोरोम जाय जोंनि आंगो राव हारिमुजों लोगोसे जोंहा गावनि धोरोम दङ जाय धोरोमा जोंनि बाथौ धोरोम। बे बाथौ धोरोमनि सायाव जोंहा माखासे दान्थे बिदान्थे जालायनायखौ जों नुनो मोनदों। बावैसो सिगां साननैसो सिगां सिमोन साफरिनिफ्राय सासे लाइमोना बा सासे बोलि बाथौ सिबियारि आइजोआ जोंनि दा सोलिफुबाय थानाय बिबार बाथौनि सायाव माखासे बाथ्रा बुंनाय नुनो मोनदों आरो बिथाङा मानो थाखाय बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा बे ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायना होदों। आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन लोगोफोर। स' बिनि सिगां आं नोंथांमोनजों माखासे बाथ्राखौ सावरायनो थाखाय आं दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर। स' जों गोदो गोदायनिफ्रायनो मिथिबोगौ जे जोंहा बर' सुबुं हिसाबै जेब्लासिम जों जोनोम मोनदों बै समनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोननिफ्रायनो जोंहा आंगो धोरोम हिसाबै जोङो बोराइ बाथौखौ सिबिबोदों होननानै जों मिथिनाय मोनो। आरो बे समाव जोङो जेसांखिनि धोरोम बाथौआरि दङमोन गासैबो बोलि बाथौखौनो सिबिबोदोंमोन बा गारजा होबोदोंमोन। बिदिनो बोलि होनानै जोङो बाथौ धोरोमखौ फोथायबोदोंमोन आरो खुलुमबोदोंमोन सिबिबोदोंमोन। आरो बिनि उनाव फैयै फैयै जोङो माखासे गोरों गोरा जाय गियानि सुबुंफोरा माखासे गेदेमा जाय गियानि सुबुंफोरा माखासे सोदांनायनि गेजेरजों बोलि बाथौनिफ्राय आनज्रायनानै बिबार बाथौबो जोंहा गायसननानै लानाय जाबाय। बेनि गेजेराव जोंहा दा बाथौ धोरोमा मोननै रोखोमनि जाबाय। मोनसेया जादों बोलि बाथौ आरो मोनसेया जादों बिबार बाथौ। बोलि बाथौआ जाबाय गोजामसिन बाथौ आरो बिबार बाथौआ जाबाय एसे गोदान। दा गोदान मुगानि दा गोदान थासारिखौ लानानै नायनो थाङोब्ला जोङो बिबार बाथौआ एसे सोलायनाय मडार्न हिसाबै ओरैबायदि साखोन सिखोन एसे नायथाव एसे फुजिजाथाव बिनि माखासे बाथ्राफ्रा आलादा आरो बिनि माखासे सान्थौ बिनि माखासे फोरमायथिफ्रा एसे बेलेग जाबाय। आरो बोलि बाथौनि जे सिबिनाय नेमखान्थि आसार खान्थि बेफोरो एसे बेलेग जाबाय। दा बे हिसाबै जोंना बाथौआ मोननै हिसाबै जों जायफोर बिबार बाथौ सिबियारि आं बेखौसो दिनै बे भिडिअनि गेजेरजों खावलायनो नागिरदों। दा बे बिबार बाथौ गामियावनो दङनो दा बिथांखौ जायफोर बिबार बाथौफोर सिबियो आरो बिथांमोना बिथांनि धोरोमखौ सोलायनानै बिबार बाथौआव हाबनो थाखाय बिथांखौ खावलायबाय थायो होननानै बिथाङा बुंदों। नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बेखौ आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपनि गेजेरजोंनो दिन्थिगोन लोगोफोर। नोंथांमोना नायब्लानो गासैबो बाथ्राखौ हमनो हागोन। स' आंनिब्लाबो बेबायदि खावलायनो नागिरदों जाय बोलि बाथौखौनो फोथायनानै दङब्ला बिथांखौ बेखौनो फोथायनो हो। आंबो सासे दिनै बर' हिसाबै आंबो बाथौआरि सुबुङानो। आं बिबार बाथौ सिबियो रायजोफोर। आं बिबार बाथौ सिबिनानै आं बिथांनिसिम खावलायनो नागिरदों जोंनि बिबार बाथौ सिबियारिफोर आरो जाय जोंनि गेदेमाफोर दङ नोंथांमोना एसे बिथांनि सायाव मा राहा लानाय जागोन। दा दिनैसिमबो जोंहा बाथ्राखौ बुंथिनाय नुवाखै। दा बोलि बाथौनिफ्राय माखासे बाथ्रा क्लियारिफिकेसनफोरखौ होनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय आंनिब्ला बिथांनि सिबिनायखौ जोङो हेंथा होनाङा। मानोना जाय बिथां आइजोआ बुंनाय बायदि बिथांखौ गामिनिफ्राय बैकट खालामदों, बिथांखौ एरख'नो नागिरदों, होखारनो नागिरदों, बेफोरबायदि बाथ्रायाथ' ओरैबायदि जाथावा आरो। दा बेफोरबायदि जुदि जानांगौब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरावनो जोंनि धोरोमखौ लानानै जुदि सोरबा न'खरसेखौ सोरबा बेफोरबायदि धोरोम सोलायैनि बा बिबार बाथौ लायैनि बा माबा मोनसे बेलेग धोरोम लायैनि जुदि बिदि हारिजों हारि गावनि बर' हारिखौ बर' जाथिजों जुदि गावखौनो गाव निमाहा होलायनानै गनायनानै जुदि लायाब्ला जोङो बाथौ धोरोम सिबिनायनि जेबो मुलाम्फा थानाय नङा। मानोना बाथौ धोरोम सिबिनायाव ओरैबायदि गियान मोनो, ओरैबायदि सान्थौ दङ बाथौ धोरोमाव, बेयाव साननानै फोजोबनो हाया। ओरैबायदि माखासे जोंनि थासारिखौ नायनानै जोंनि
सुबुं हिसाबै जे थांना थानाय समाव जेसांखिनि सुबुंनि माखासे मावनो गोनां खामानि बा सुबुंनि माखासे गासैबो आसार खान्थि नेम हारिमुखौ लानानै जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो गासिबो नुजाथिनाय फोरमायथिनाय जायो। दा बे हिसाबै जोङो बाथौ धोरोम सिबियारि हिसाबै सोरखौबा इनाय खालामनाय बा सोरखौबा बोजबनाय बेफोरबायदि खालामनाया जोंना मोजां जायाखै। बेखायनो आं खावलायदों जाय बिथांमोना दिनै बिथांनि न'खरनि थाखाय बेफोरबायदि खालामनो नागिरदों बा बिथांखौ बयकट खालामदों बा बिथांनि धोरोमखौ सोलायहोनो नागिरदों, दा बेफोरबायदि साननायनिफ्राय गोजानाव था। मानोना बोलि बाथौआनो जोंखौ लामा दिन्थिबोदों बाथौ धोरोम सिबिनो थाखाय। बोलि बाथौआनो जोंनि गुदि धोरोम हिसाबै दा बिथांमोनखौबो जाय बिबार बाथौ सिबियारि बिथांमोना सनमान होनो रोंनांगोन, मान होनो रोंनांगोन। मानोना दिनै बोलि बाथौआ फोथांना लाबोनायखायनो जोङो बिनिफ्रायनो माखासे सिबिनाय खान्थिखौ दा बाथौ धोरोमाव मा दङ बिनि माखासे बोलि बाथौनिफ्राय गुनखौ लानानै जोङो सोलायनानै दा सोदांनानै एसे साखोन सिखोन धोरोम हिसाबै जों बिबार बाथौखौ लादों। दा बिबार बाथौ हिसाबै जोङो बोलि बाथौखौ सनमान होनांगौ। आं दा बेखौसो खावलायदों रायजो राजानि गेजेराव। स' नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहर रायजोफोर। बिथांमोनखौ निमाहा होनानै बिथांनि जे धोरोमखौ सिबिदों बोलि बाथौखौ सिबिनो हो। दा बिथांनि सायाव हेंथा दाहो, आं बेखौसो खावलायनो नागिरदों। स' लोगोफोर नोंथांमोना माखासे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो बिथांनि सायाव मा बुंहरगोन आरो रायजो राजाफोरा बे जोंनि बोलि बाथौ आरो बिबार बाथौ बे मोननै धोरोमनि मोननै खान्थि जा धोरोमा मोनसेयानो नाथाय सिबिनाय खान्थिया आलादा आलादा, बिनि सायाव रायजोफ्रा मा सानो, दा मा खालामब्ला मोजां जागोन, मानि थाखाय बिदि जादों, बेफोरबायदि जानांगौना जानाङा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहर रायजोफोर। आं दिनै नोंथांमोननि खाथियाव बेखौनो माखासे मिथिहोनो थाखाय बा माखासे बाथ्राखौ शेयार खालामनो थाखाय दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर। आं नोंथांमोननो माखासे क्लियारिफिकेसन बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांबाय थागोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। आंनि न'आ धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट-सापरि सारमोनबारिनो। बोलि फुजा होयो। ओमफ्राय रायजोफोराहाय 16 खुन्थिया 18 खुन्थियानि होनो होदो आरो बिबार। ओमफ्राय दा जोंहा इमान हथारै मानिनो हाया आरो जों बोलिखौनो लागोन 16 खुन्थियानिखौनो। ओमफ्राय रायजोफोरा जबरदस्तियै 18 खुन्थियानि बिबार होनो होदो आरो मदद लुगैदो आरो जेनेबा बोलि आफादनिफ्राय एसे मदद लुगैदो। होनो होआ बिदिनो फुजा होनो नागिरबा बोलि बाथौखौ दायना अजा जेनेबा दायना अजा सोलोंनाय मानाय बिदि होनो। ओमफ्राय आरो बिसोरो बिदिनो मिटिंफोर जायो, हरावसो मिटिं जायो। ओमफ्राय दाख्लैबो मिटिं जादोंमोन। ओमफ्राय मिटिङावबो 16 खुन्थियाखौ होनो होआखै, 18 खुन्थियाखौल' होनो होदों। थानायाव थांदोंमोन, थानानि मानसिफोरा माबानि बेलटि अफिसाव खबर होदों। खबर होनानै मिटिं जालायनाय जादोंमोन। ओमफ्राय बिसोरबो रायजोजों ज' बिदिनो मिटिं जालायनानै होमबाबो बिसोरबो 18 खुन्थियाखौनो लानो होदों आरो 18 खुन्थियाखौबो दा बोलि होनो होदों बोसोरथाम। ओमफ्राय बेनि उनाव बिबार होनांगौ आरो मोनायावल' फैयो, न' बुसिनानै होखारहरनायनि बिदि बुंदों। आरो दायना अजा होखारहरनांगौ मानांगौ न'निफ्राय बे गामिनिफ्राय बिदि होननानै माबा होनफैदो आरो मोनायाव बयकट खालामदों। हाबनो मोना रावबो। लामायाव साइनबर्ड होना दोनदों, जायनो हाबहैनो 5000 फाइन होनांगौ जाहैदों रायजोफोरनो। बोलि आफादा जोंखौ एसे मदद खालामगोन। जेंनाखौ खोन्थादोंमोन, रायजोआव मिटिं जालायखानायमोन। ओमफ्राय मिटिं जालायनायाव बिसोरबो होनदोंमोन बोसोरथामल' लानो हागोन होनदोंमोन। बोसोरथामखौ मानिदोंमोन जोंबो, बोसोरथामखौनो 16 खुन्थियाखौ लानोसै होननानै मानिदोंमोन। गेजेर खन्द'आव बिसोरो मा उल्था पाल्टा खालामफिनखो मिथिया, बोसोरथामखौनो लाजोबनो होदिया फुरा दावराव दावसि जाबाय आरो। दाख्लैहाय फार्स्ट मिटिं जाजेननायावबो आइल' हारसिंमोन, आफा गैयामोन। हिनजाव मानसि हारसिङाव हरनि 7टा 8टायाव बिसोरो मिटिं खालामनानै बिदिनो एसे दावराव दावसि जादों, बुलायनाय जादों। आरो दाख्लैबो सेकेन्डआव बिसोरो जोंनि न'आव बिदिनो मोनायावसो फैयो, सानाव फैया बिसोरो। मोनायाव बिदिनो फैलायबाय, फैनानै होखारदो, न' बुसिनानै होखारहरनोसै मानोसै दायना अजा बिदि होनफैदो आरो हा फाननो मोना ओंखारलां होनदोंमोन आरो जाहाथे जोंबो न'आव सान्तियै थानो हानायनि थाखाय। जोंथ' दा न'खराव सान्तियैबो थानो होना। आं दिनै बिदि होदों, दा आइमोनखौबा मा खालामगोन? आंथ' न'आव गैयाना, आं चिराङावसो दङ।